बिस्कुमानि सानसे आगोल थांदों माने बियो बै हौवा मिजिं होननायजों आगोल माने सानसे थांनानै हरसे थांनानै उन्दुहैदों आरो बे बै मिजिं होननायाव बनि मिजिं होननाया माजबाटनिलै माजबाटनि गामि माजबाट उदालगुरि ना मा होनो माजबाट आंबो न'खौ नुवाखै बे हौवानिखौ ओमफ्राय आं माने आंनि हिनजावा बेजों रायज्लायखुमायो आरो ओमफ्राय आंथ' दखानाव दोनो मानसिखौ ओमफ्राय दखानाव दोननायाव आं फन बुयो बेनाव सानाव ओमफ्राय जों रायज्लायब्रा बेलाय ओमफ्राय फन बुबाय थायो आरो आं बेनाव हिनजाव फन बुयोबा हिनजावा होनो आं बिमाजों रायज्लायदों बिब'जों रायज्लायदों थायो आरो हाब बिमा बिब'जोंलाय सानफ्रामबो रायज्लायबाय थानांगौ जाखो मानो सोलाबलाय खालामना होनना बुङो होआ माने मबाइल दाननानै दोनजोबखायो बै हौवानि नाम्बारखौ रायज्लायखांनानै दाननानै दोनजोबो आरो ओमफ्राय हौवायाबो दा आं मिन्थिया सिख्ला होननानै लादों होननानै आंखौ थगायबाय आरो बरनाम जाखांनानै दा बे हौवाया नोंनाव फन हरदों नामा हरो ओमफ्राय दा बे हौवाया होनना बुङो ओमफ्राय बरनाम जानानै जेनेबा आंनाव लाबोफिनबाय बिमा बिफाफ्रा जेबो जायाखै मायाखै होननानै आंबो लाखिफिनबाय आरो उन्दैबो सासे दंना 5 बोसोरनि ओमफ्राय उन्दैनि मोखां नायनानैबो लाबाय आं लानानै ओमफ्राय आरो आंनाव 3 माससो थाबावबाय बे 3 मास थाबाय फैसा बुथुमनानै मबाइल बायखुमाबाय बे बायखुमानानै आरो फैसा लानानै थांबावबाय बे एसे फैसा ओमफ्राय लानानै थांनानै आंनि न'आवनो मबाइल बायखुमानानै बे हौवानाव रायजाहरबाय जादों बे हौवायाबो सिमखौ दाननांगौमोन जेनेबा आंनि हिनजावखौ हाबा जानाय होनना मिन्थिखानानै बे रायज्लायनो नांलामोन ओमफ्राय हजों बिमानाव थांनानैबो आंनि हिनजावा बे हौवाजों रायज्लायबाय थायो आरो लाइन लाबाय थायो ओमफ्राय बे हौवायाबो गोसोथोयोमोन खोमा ओमफ्राय फैला आरो सानसेखालि बिस्कुमा खालि थांबायना ओमफ्राय अखानायै आंनाव फन हरफिनबाय बिफा आं नोंखौ गोसोखांदों आंखौ लांफैफिनदो है बिमा आंथ' फुजा होनांगौ आं गाबोन समफोर थांनानै लायगोन दे होनदों आरो सानसे थानानै फन हरबावबाय आं बिमा नोंखौ लायनांगौ ना मानांगौ होनबाय उनाव गोसोआ सोलायबाय बै हौवाजोंथ' रायज्लायबायना बे हौवाया माबा माबि होनहरबाय खोमा ओमफ्राय सोलायबाय फैया बिदिनो सप्ता खननै खनथाम जाबाय सप्ता खननै खनथाम जानायाव ओमफ्राय आं थांनानै लायथारबाय आरो मानसिखौ लायबाबो फैया जा गाबो नोंनाव थांनांगौबा आं फैगोन नोंजों आं रायजो जानो गोसो गैला मा गैला जायो आरो ओमफ्राय आं सानलाय लांबाय गरम सरम ना लाबोफ्लांबा थैमारगोनबो नामाब्रा सानबाय आं ओमफ्राय रायजोफ्रा होनबाय आरो नोंसिनि नमा आइमोनखौ खाथायनानै थांदों आरो बे आइमोनखौ नों बुनो होसोयो मानो होसोयो गावनो होसोयो बाथुलजों गावनो होसोयो मानो होसोयो माने बिराद अनेक रोखोम खाथायदों आरो बे माने दायखौ बारग'गौ आंहा बै हौवाजों एफायार जागासिनो दंना आंखौ जौ लोङो मायो होननानै बुङो आरो आंथ' जौखौनो लोंफेरा गामिनि मानसिफ्रा मिन्थियो गासिबो मिन्थिजोबो ओमफ्राय गावहा बै हौवाजों एफायार माने बै हौवाया सेंग्रा जाहैबायना ओमफ्राय मोजां मोनो खोमा बे उन्दुहैखांबाय नालाय ओमफ्राय बिदि जाबाय आरो जानानै ओमफ्राय एफायार बे हौवाया बेजों लाइन लागासिनो दं ओमफ्राय सानसेखालि थांबाय आं हारसिङै थांबाय आं सैमा फाग्ला बायदि थांनानै लायथारबाय आं लायनानै न'आव थांबा आंखौ ओंखामबो होआ जेबो होआ बिमायाबो फिसाजोनि खोथा लाबाय थैनो मानो होननाय ओंखामबो होआ जेबो होआ न' खाथिनियावसो जाबाय आं ओंखामखौ ओमफ्राय सैमा बायदि खालामबाय आरो आंखौ थुख्लाबला जोब्बाय आंखौ नों मानो फैनांगौ गुन्दा नों मानो फैनांगौ ओमफ्राय ओइखालि बे हौवानि मबाइलखौ आंनि हिनजावनि मबाइलखौ बै बिगुमै जानाया सिख'नानै दै बारनाय बिगुमै दं आरो सासे सिख'नानै मबाइलखौ चेक खालामबा आरो बे हौवानि नाम्बारखौ मोनफिनबावबाय आरो बे हौवाखौ मा होननानै थगायखो आं नङालै आं बे नङा होननानै थगायबाय थाबाय आरो बे साननै सानथाम ओमफ्राय आं बिमा बिफाखौ लाना थांबा उनाव आन्दाज मोनबाय आं मानसिखौ फट'खौथ' मोखां खाथेनायमोन ना आंना हिनजावा ब्लार होनानै दोनदोंमोन ना बेनि फट'खौ सिनायनो हायाखै खानायखौ नायनानै सिनायबाय आरो बेनो मा ओमफ्राय उनावसो सिमान लाहरबाय बे हौवाया आंनो मा दं बे सिख्ला होनना लादों खिन्थु बे हौवाया हाबा जानाय होननानै मिन्थिखानाय आरो बे हौवाया हाबा थेवबाबो आंनि हिनजावजों लाइन लाबाय थायो आंनाथ' हिनजावा 9 साइसथारना आरो बिसोर माबाय नालाय एकदम गारलायनो हाया ओमफ्राय दाबो रायलायो ना मायो रायलाया होनबाय थायो आरो दा होमबाबो दा नोंनि हिनजावा गोमाना दं आरो ना दा आंनि हिनजावा गुवाहाटियाव थांनानै दं दा बे हौवाजों गैया होनना बुंदों गैया बायदि मोनदों आंबो हौवाजों खिन्थु थेवबाबो आंनि हिनजावखौ बे डेन्जार माबादों आरो गोसोथोनानै बेनि बे गोसोआव आंनि हिनजावखौ आंनिखौ जाफ्रा होनानै आंनि हिनजावखौ माने फैगौमोन आंनि हिनजावा खिन्थु आरो लोगोफोर 4 दं जाहैदों बिसोरबो गासिबो हिनजाव फिसाय गारनानै थांनाय बिसोरनि थाफानाय बिदि होननाय खोनादों गासिबो बिसोर फानग्राजोब होननाय खोनादों गुवाहाटियाव फानग्रा होननाय खोनादों आरो दा बेनि लोगो सासेया भाइरेल जादों ना मादोंनो बिदि होननाय खोनादों ओमफ्राय दा नोंनि हिनजाव बेफोरबायदि देहा फालांगिरि खालामो नामा गुवाहाटियाव खालामो बायदि मोनदों आरो आं
ओमफ्राय दा बिदिनो खालामो बायदि मोनदों आं मानसिखौ आंथ' खालामाबाथ' बे खस्थ' मावनानैबो जानो हाखाया आंनिबा खालामथारदों बे ओमफ्राय खालामथारदों नोंनि हिनजावनि बिमा बिफानाव नों खबर लायाखै नामा? खबर लायो ओमफ्राय आंनो हरनो नागिरनाय बायदि खालामला दाना मानो होनबा दाख्लैबो बिदाया लायदोंमोन आरो खारखुमालांबाय गुवाहाटियाव माने बे गुवाहाटियाव बै फानहैबायना फैसाफोरखौथ' मोनलाबायबाय बेफोरबायदि मोनबाय आं मानसिखौ नङाबा फैखायो दा गुवाहाटियाव दङ जादों बिसोर साब्रै साबाथार आरो जाय हिनजावफोर लांदोंना बिसोरबो देन्जार फानग्रा बायदि आंनि हिनजावा ओइदिनखालि फैनो होनदोंमोन आं होनहर फैदो आंखौ होनबाय रङियासिम लायो होनबा दे आं लायगासिनो दं होनबाय आं ओमफ्राय दे नांला सिफा नांला आङो नांगौबा आंनो हारसिं थांसै मोनाबाबो आं थांसै होनबाय आंहा फैगोन होननानै खुसि एकदमबारे रंजालायबाय आं थांलायबाय आं ओमफ्राय आब' रिंखिखौ थांनानै उनाव आं कामरुप ट्रेन फैबाय आरो 7थासोआव कामरुप ट्रेन फैबा आं दिल्लीयाव थांबाय बिफा जाबाय आंथ' आब' रिंखिखौ सिनायखायो बे पुलिस आब' रिंखिया ओमफ्राय बेखौ बुंबाय आंना हिनजावा बे ट्रेनजों थांबायनो कामरुप ट्रेनजों आब' मा खालामबा दङ ट्रेना पकेरा बाहां जाबाय पकेरावथ' लाखिस्लाबनो हायासै गसाइगावनाव एबसु अफिसनाव फन हरनानै ट्रेनखौ दसे लाखिनानै नागिरहैलायबाय मोनासै मानसिफ्राथ' गैयानो बेहाय गुवाहाटियावसो दं मानसिफ्रा ओमफ्राय जा हिनजावफोर लांदोंना बिसोरखौबो देन्जार एक्सन लानांसिगोन आं मानो होनबा आंनि हिनजावा बिसोरनि थाखाय गाज्रि जाबाय आरो बे हौवाजों आरो बै हिनजावफ्रा गासिबो देहा फालांगिरि जोब होनाय खोनादों आरो फिसा गाननानै थांनाय जोबो जाहैदों नङाबा गुवाहाटिखौ नुफेरबाय आरोमोन आंनि हिनजावा साबेसे गथ'मोन नोंना? सासे 5 बोसोर ओमफ्राय बेनि बिमा बिफाया मिथियो खोमा हिनजावनि बिमा बिफाया अबाव दं? मिन्थिदाला आं ओमफ्राय लायनो थिनबाबो लाया मा खालामनांगौ मा खालामबा मोजां जायो बिदिखौ ओमफ्राय नों थानाफोराव एजारफोर होबायमोन नामा? एजारथ' होआखै आं माने मानसिखौ फैफिनगोनदां बिदामोनहा मिन्थिनायखाय फैफिनगोन साननानै मबाइलावबो नागाराखैमोन आं ओमफ्य दस्रा हिनजाव लाबाबोथ' नों ओरै फिसा गोनां मा गोनां लानो नागिरा आजिखालिनि सिख्लाफ्रा नागिरा मोनबाबो बुरैफोरखौ मोनलाबायो फिसा गानना फैनाय मा गानना फैनायफोरखौसो मोनो ओंखायनो दा बेफोरखौ लास्लायस्लाय हिनजावखौनो लानोसै नामा सानदों आं आरो लाखानांगोन हिनजावखौनो नों दा जोंनि बर' समाजनि रायजो राजाफोरनिसिम मा खावलायहरनो सानो जाहाथे नोंनि हिनजावखौ हरो? हिनजावखौथ' गुवाहाटि गेट ना मा होनोमोनलाय आं सालायबो गिदिङासै सुखे गेट ना मा होनो बेहाय दङ होननाय खोनादों आं दङ होननाय खोनादों ओमफ्राय दा जेनेबा मोनोबा आंनो हमना हरदो अननानै आरो जाय मानसिफ्रा नुग्रा बिसोरनोबो नांगौबा आं साहा लोंनो खरस एसे होगोन ओमफ्राय हमनानै एसे होदो नांगौबा आंखौ फन खालाम आं थांनानै लायगोन नांगौबा जाय हमना हरग्रा बिसोरनोबो आं एसे साहा खरसफोर होगोन हिनजावखौ मोनबोयोबा नंगौ ओमफ्राय नोंसिनि फुल एड्रेसा? आंना फुल एड्रेसा जोंना गामिखौ होनो मा साउथ खुंगुरि होनो साउथ खुंगुरि होनो जों लांखौ ओमफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्टआ फेसआबो क'क्राझार माने क'क्राझार खाथियानो जों लागोआव 20 थाखाल' बारा मागुरमारि ओरै हाथायफोरखौनो जायो माने क'क्राझारखौनो जायो जों लागोआ बांसिनानो हिनजावनि नामा? हिनजावनि नामा प्रनिता बसुमतारि होनो प्रनिता बसुमतारि ओमफ्राय नोंनिया? आंना मर्निं बसुमतारि ओमफ्राय जाय जे लांग्रा सन्देह बेनि नामा? हिनजावफोर बिसोर दाख्लै थांनाय समाव फेसबुकाव स्टेटास होदोंलै ओमफ्राय फेसबुकाव स्टेटास होनानै आंनो बेवाइया हरदों वाट्सएपआव बै हौवानि नामा? हिनजावफोर 3 बिसोर ओमफ्राय मोखां खाथेजोबनाय आरो बै मोखां खाथेजोबनाय हिनजावफ्रा लांग्रानिखौ मोखांखौ मानि बे माबाजों ब्लार होदोंलै ओमफ्राय बिसोरखौ सिनायनो हाया ओमफ्राय खैराबारि माबा माबि होननाय खोनादों आं बै हौवानि नामालाय? हौवानि नामा मिजिं मा नामथाय मिजिं मा लिरोथाय ओमफ्राय बे माजबाटनि जाहैदों आं दा बे मिजिंखौ एजार होनांसिगोनलै जानाय नंला बेनि थाखायनो आंनि संसारा बेसेबां फैसा खारबाय आंना मिथिबाय ओरैबायदि फैसा खारबाय 3 लाखसो फैसा खारनाय जाबाय बेनि थाखायनो थांलाय फैलाय आरो आंना हिनजावा खेबनै लांबायना खावनानै फैसाखौनो खेबनै लांबाय आरो मबाइल बायखौबो मबाइलानो गंब्रै जाबाय मबाइल बुख्रुबनाया ओमफ्राय बे हौवानि थाखायनो जाबाय आरो आं बुंबाय नों मा जा बुस्थुखौ हास्थायदों बेखौनो मोनजागोन बिमा होननानै बुङो आं थेवबाबो मामाया गोजोननाय गैया आरो नों दा नोंनि हिनजावनि सायाव मा बुंनो सानो? आंनि हिनजावाथ' अननानै फैफिनदो आरो गावबो मिथिखागौ आंबो गाव नङाबानो जानाय लोंनायबो गोजोननाय गैया आरो गावनो मिथिखागौ
आं ओंखाम ओंख्रि संनानै जाफेरनो रोङा हारसिङै संनानै जानो रोङा आं गावनो संनानै होयो गाव मिथिखागौ गावनि जानाय संनाय मानायखौबो आङो गोसोखांबाय थायो आरो सानहर गोसोखांबाय थायोलै आं बिरादनो बावनो हायाखै आं मारैजों बावनो हाबावगोन सानो नों दा जेनेबा फैफिनजानो लुबैयो आरो ना फैयो एकदमबारे गोसोखांबाय थायो बेखौनो सानहर गोसोखांबाय थायो सानावथ' दखान हरनाय मा हरनायजों एसे बावो दे दोखो दोखो गोसोखाङो बिराद गोसोखाङो जोंनिफ्रायबो बेखौनो खावलायनो सानो जाहाथे मा नाममोन प्रनिता बसुमतारी नों गावनि हौवाखौ आरो गथ'खौ गोसोखांनानै न'आव फैफिनगोन आरो नोंहा बेफोरबायदि बैसोआव दिनै सोरजोंबा जुलि जाबावनो साननो नाङा गावनि हौवाजोंनो संसार जानाया मोजांनि बाथ्रा आरो गुबुनजों संसार जानाया गोरलै बाथ्रा नङा आरो नों गथ'खौ गोसोखांनानै बिमा बिफानि मोखांखौ नायनानै हौवानि मोखांखौ नायनानै नों फैफिनगोन न'आव जों बेखौनो खावलायो आरो माबाफोर फंबाय आं बुंबावनो आंथ' फैजानो बिराद लुगैयो आरो आं गोसोखांबाय थायोबो आरो गावबो मिथिखागौ आंखौथ' अनो होननानै आरो जेनेबा गाव जा बुस्थुखौ लब जानानै थांदों बे बुस्थुखौ आं 100% एबार जेनेबा गावनो जाहोगोन आरो गाव जेनेबा गावबो मिथिखागौ आरो आं जायाबो बुवाबो आरो रायनायबो नङा आरो बायसान्स दा फैफ्लांबायोबा आं मा मानसिखौनो दावदै बाथि दोनबावगोन गाव जेरै दखानाव थाथों आरो गाव जेनेबा फुङाव सिखारनो बादोंबाबो दखानाव मानसिया फुङाव सिखारनांगौना जोंनाथ' आंना आं फुङावबो सिखारहोआ नांगौबा नों थाबाय था खयथायाव सिखारो नांगौबा आंनो संनाय जानायफोरखौल' जाहो लोंहो आंजोंल' सालाय खुलाय जानो नाङा आरो गाव जेनेबा गावना मोनसे नेमलै दाख्लैबो बे हौवाजों मिजिं होनायजों उन्दुहैनायखौनो आंनो खिन्थानानै लायो बेफोरबायदि जाथायफोरखौ खिन्थानानै लानो नाङा हौवाफोरनि सिगाङाव बेफोरखौ बावदो बिफा बेफोरबायदिसो बुंनो हानांगौ हिनजाव जानानै आरो जेनेबा हिनजाव जानानै फिसायनि एसे एनै खोथा मानियाबा हाबा जानायनिबो जेबो मुलाम्फा गैयालै आदा नंगौ दे फंबाय नोंनि हिनजावनि फट'खौ हरबानो जाबाय